Welcome to my new vlog. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां लोगोफोर। दिनैनि रेसिपिया जाहैबाय आलुजों दाउजों झुल ओमफ्राय नावहाय अमाजों आरो दुध गुसुनि बे बुखाया बेजों फ्राय आरोना लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौहाय। होगोन आं होगोन मा हाथायगोन पियाज हाना लाबाय, आलुखौ बयल खालामना लाखाबाय आरो सामब्राम गुफुरजों आरो हाइजें देबाय आरो बेदरा नै फारसेथिं ओंखामखौ नै जानखाबाय इथिं थाव आरो पियाज होनायखौनो लोगोआ माने भिडिअखौनो लानो रोङासै आरोना हामामोन ना आरो लोगोफोर आं देखायनो हायासै आरोना बेखिनिखौहाय हामामोन ना आरो लोगोफोर। आलुखौ होनोसै दायो अमाखौ संलायनोसै एबार जीरा मीट मसला ज्राव गारनासो माबाबाय आं नानिखौसो गियो पियाजनिखौ बारा गिया सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय
गरम मस्ला दायो हानानै लानाय थास'खौ होसनना होनोसै। बे मावजि मासेयाना दाउ बेदरा मोनबाय लोगोफोर। नायनो बिथिं अमादों माबादो दुध गुसुनि बुखा। Ini đang đi xong rồi ốp không ăn không được. Gì đâu. मोनबाय ना बेबो अमादो आरो थास'दो। दाउजों आलुजों अमा आरो थास' दुध गुसुनि बे बुखाया। बे जाहैबाय दाउ आरो आलुआ, ओमफ्राय बेयो अमा आरो थास'आ, ओमफ्राय बे जाबाय दालि बयल। नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर, लाभ इउ अल।